বড়োলেণ্ডত মাটি কিনা বেচা কোনো দিনে বাধা নাই মাটি কিনিব পাৰে বিক্রি করিব পাৰে ইয়াক वान्टेड जादों खारखुमा नांदों हयथ' जेल जानांदों सोरबाया मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा हानि बागै दिनैहाय मा बुंखो नोंथांमोननो ससेब्लाबो आपडेटखौ होगासिनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलां तो बेनि सिगाङावनो आं मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट होग्रोनो सानदों ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बा बर' माहारिनि जितु हानि मोनथायखौ लानानै फेसबुक ससियेल मिडियायाव दासान्दि सोंखारिलायनायखौ नुनो मोनगासिनो दं तो बेनि गेजेरावनो जोंनि सानैसो गिदिर गिदिर दैदेनगिरि लिडारफोरनि स्टेटमेन्टफोरखौ खोनासङोब्ला माहारिनि खावसे बिखाखौ फाननानैब्लाबो पावारखौ आं लाथारगोन बा पावाराव आं थाथारगोन होननाय बायदिसो आरोना बर' फिल्म इन्डास्ट्रिनि बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मोनथिजानाय मुंदांखा कमेडि किं बिथाङानो जादों दाउखुमै गुबै मुङा जादों साइनेन मुसाहारि तो बिथाङा आथिखालाव सोलिबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि सायाव गुवारै बुंफोरथि होफैदों आरो गोथौयै सोंखारिदों नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबजासिम खोनासंलां आरो मोजाङै नायलां गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनि साबायखर जासिनाय आरो नोंथांमोना दिनै आंनिसिम आंनि फंसे बुंनायखौ नोंथांमोना फोसावनो होननानै सेबखांफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ गिबियावनो आं साबायखर बावग्रोबाय आङो आंनि गोसोनि खोथा व्यक्तिगत भाबै सासे बिटिसिनि नागरिक हिसाबै आङो नोगोरारि जानानै बेखौनो बुंनो सानदों जे बिटिसिआव थानाय साफ्रोमबो रायजो राजा आरो जोंनि गुबुन गुबुन रावारि धोरोमारि आरो गुबुन गुबुन भाषिक धर्मालम्बी मानसिफोरनिसिम आंनि गंग्लायै मोनसे खावलायनाय जे आंनि गोसोनि खोथा बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननिसिम आंनि निमाहा बिनाय थाबाय आं बेखौनो बुंनो सानदों जे थांनाय कयेकदिन सिगांनिफ्राय जे प्रेस मिडिया आरो खौरां बिलाइफ्राव बुंसोलायनाय नुदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दानि नैबे बोथोर आरो फैगौ बिसायख'थिनि सिगां बिथाङा बर'फोरनि आन्चलिक दल राजनितिक दल तथा इउपिपिएल बिपिएफ आरो गुबुन गुबुन राजखान्थि दलफोरखौ हानजाखौ ज' जानो खावलायदों लोगोसे दंनायमानि गावजों गाव गावस्रा गावस्रि जानाय समाज बिथिंनि एबा नोगोरारिफोरनि गोसोआव गुलाय गुजाय साननायफोरखौ ज्राब दोननानै बिथाङा ज' जानो हांख्रायदों नाथाय बिसोरनि खोथाया आं बुंनो साननाया जे थांनाय 2020नि बिटिसिनि बिसायख'थियाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन दानि इउपिपिएल जे सरकार सालायनाय प्रमद बर'नि सरकार सालायनायनि सिगांनि जि बिसायख'थिमोन बावहाय जों रायजो राजाया मिथिगौ जे इउपिपिएलआ 12 सा देरहादोंमोन आरो सुबुं हिसाबै 10 जायो बेनिफ्राय पिएफआ देरहानो हादोंमोन 17टा नाथाय बांसिन देरहासेयावबो उनावहाय सरकार दानो हायाखिसै नाथाय इउपिपिएलआ 10ल' देरहानायजों बिथांमोनहा गुबुन गुबुन दलजों लोगो लानानै बे समावहाय माने जोंनि हारिनि अलखद समब्लाबो आरो मोनसे जांख्रिथायनि गेजेराव गोदान मोनसे रादाय लाबोनायनि उनावब्लाबो बिथांमोना बांसिन देरहानाय 17टाजों गभर्नमेन्ट खालामालासे खौसे जायालासे गुबुन गुबुन बिजेपि जिएसपि आरो कंग्रेसखौ लानानै सरकार खालामदों जों बेखौसो आसरित मोनदों आं बेखौसो आसरित सानदों बै समाव 17टा आरो 11टा खालामोब्ला बा 12 आरो 17जों 29टा जायो अब्ला बे समावहाय जोंनो एबसुलिट मोनसे गभर्नमेन्ट दानो हायोमोन ज' जानायनि लामाया बेनोमोन समाबो बेनो एखेबारे माने गोनांथारमोन नाथाय बेखौ खालामालासे साराय बोसोर 5 बोसोर सरकार जोबनायनि उनावसो दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ ज' जानो खावलायनायखौ नुनो मोनदों
ज' जानाय खावलायनाया गाज्रि नङा आंबो बेक्तिगत भाबै मदद होगोन आरो हांख्रायो एबा आंबो बेखौ गनायो हारिया खौसे जानांगौ जाथारनांगौ नाथाय दानि ज' जानो खावलायनायखौ मोजाङै नोजोर होनानै नायोबा नुनो मोनो जे बियो गोजाम रावसो आरो फारसेथिङै बुंनो थांब्ला अखा हाखांनानै खफ्रि हमनायनि रावनि बादै थारैनो जेबो नङा नामा आं बेखौ सानो मानो होनब्ला जेब्ला समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो अदालगुरि समस्तिनि जिहेतु बिजाथि बिजेपिनि दिलीप शइकियानो अदालगुरि समस्ति एमपि समस्तिनि रायजो राजाखौ बिजेपिजों ज' गंसे हेलिकप्टाराव गाखोलांनानै केन्टिनाव थांनानै बिथाङा बर' रायजो राजा आरो अदालगुरि समस्तिनि रायजोफोरखौ खावलायहैदों जे जोङो बे बिसायख'थियाव बिजेपिनि बिजाथि दिलीप शइकियाखौ देरहाहोनांगोन आरो देरहाहोनांगौ खारना जाहैबाय बिथांखौ देरहाहोयोब्ला बिथाङा एमपि जानानै थांनानै दिल्लीयाव जोंनि बिटिआर एकर्डनि जिहेतु दफाफोर बेखौ आखरे आखरे मावफुंनायाव मदद मोनगोन बिनिखायनो जों बयबो जोंनि अदालगुरि जिहेतु रायजो राजाफोर आरो बर'फोर जों खौसे जानानै भट होनानै देरहाहोनांगौ होननाया जाबाय दिपेन बर'आनो सासे आरो बिथाङानो नोंथारगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि जानानै बिथाङा डाइरेक्ट पलिटिकेलाव हाबनानै बिथाङा राजनितिकनि केम्पेइन खालामदों नाथाय दिनै जों नुनो मोनबाय नै साननै सानथाम बे सप्तानि गेजेरावनो जाय बिथांनो बर' रायजो राजाया देरहानायनि भट होनानै बिथांखौ बोर सारस्रिदोंमोन देरहाहोदोंमोन बर'नि बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो दैथायहरनाय जादों नाथाय बिथाङा आसाम स्टेटनि बिजेपिनि आफादगिरि जानानै बिथाङा एमपि जानानै मा बुंखो बयबो रायजो राजा नुदों दिलीप शइकियानि बिबुंथिखौ मा होनबाय जे बिटिसिआव बर'फ्रा मानि मोननै रक्षा कवच एबा रिजार्भेसन थानो मोनो बेखौ जोङो बिजेपिया देरहायोब्ला जों बेखौ मोनसे नङा मोनसे सिफायनानै होनाय जागोन आरो सिफायनांगोन हय बेलेन्स ब्लक थागोन नङाबा 6 शिड्युला थागोन जायखिया मोननैनि बिथोराव मोनसे लाखिनाय जागोन जों सरकाराव फैबा बे गिलु बालु राव बुंसेयाव जोंनि आइ आफा रायजो राजा अदालगुरिनि जोंनि गणतान्त्रिक सिटिजेननि जाम्बा जाम्बि भटार्सफोरनिफ्राय भट लानानै जोङो देरहाहोहरनाय जोंनि अदालगुरि समस्तिनि दिलीप शइकिया बिथाङा दिनै बर'फोरनि गिलु बालु मोनसे खहानि राव बुंबाय नाथाय जों नुनो मोनाखै दासिमबो मानो भट होग्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मानो दिलीप शइकिया बुंनायनि सायाव मानो बुंफिनाखै बेखौ आंबो आसरित मोनदों आरो जोंनि साननो गोरों बेक्तिफ्रा सोंसोलायदों बुंसोलायदों मानो काउन्टार होदिया नाथाय जोङो बिथांखौ दाबो काउन्टार होनाय नुवाखै आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रावबो बिनि सायाव फिन खेंफोरथि एबा कन्डेमनेसन एबा बेखौ सोंखारियाखै बेखायनो आङो बेक्तिगत भाबै दिलीप शइकिया राजिक सभापति बिजेपिनि आरो अदालगुरिनिफ्राय देरहालांनो हानाय एमपि बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांखौ कन्डेम खालामदों बे राव बुंनायनि थाखाय बिथाङा जाहाथे भबिष्यत बे रावखौ उथायनानै लायो आरो भबिष्यत बे उद्देश्यनिफ्राय बिथाङा गोजानाव थायो बेखौनो आं खावलायबाय जे दिलीप शइकिया डाঙरिया সাংসদ ওদালগুৰি সমষ্টিৰ আপোনাক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছে আপুনি যিহেতু ওদালগুৰি সমষ্টিৰ বড় অনাবড় যিমান ভোটাৰ্ছ আছে আপোনাক ৰাইজৰ হকে ভাল কাম কৰিবৰ কাৰণে আপোনাক জিকাই দিছিল আৰু আপুনি সেই হিচাপত দিল্লীত আপুনি এমপি হৈ আপোনাৰ পদবীক অধিগ্ৰহণ কৰিছে আৰু যে আপুনি বড়োসকলৰ পৰা ভোটদান পাই আপুনি জীৱিত হৈ আপুনি জিকি যোৱাৰ পিছত বড়োসকলৰ অধিকাৰ যিটো ৰক্ষা কৱচ যিটো ট্ৰাইবেল বেলেন্স ব্লক
আৰু যিটো 6 শিডিউলৰ যিটো ভাৰতীয় সংবিধানৰ সন্নিৱিষ্ট হৈ থকা আইনৰ কথা আপুনি ভংগ কৰাৰ কথা কৈছে বিজেপি জিকিলে সেইটো বৰ ভাল হোৱা নাই আৰু আপুনি এইটো আৰু কেতিয়াও যেন নকব আৰু আপুনি যদি তেনেকৈ সঁচাকৈ কাম কৰিবলৈ যায় তেতিয়াহ'লে আমিও বা সকলোৱে হাত সাৱটি নিশ্চয় নাথাকিব আপোনাৰ ইয়াৰ উত্তৰটো কয়েক বছৰ পিছত আপুনি দেখিবলৈ পাব যাতে আপুনি বড়োবিলাকৰ যিখিনি আংশিক যিটো অধিকাৰ সেইটো যাতে খৰ্ব কৰিবৰ যাতে আপুনি ইচ্ছা বা আপুনি নজৰ নাৰাখে যেন সেইটো মোৰ অনুৰোধ आं बेखौबो खेंफोरथि होनो एबा मिथिनो लुबैदों जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय दासिमाव एबा थांनाय 27 जानुवारि खालि सुक्ति जानायनि समसिम जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां आफादगिरि जाबोदोंमोन आं बेखिनिखौ नुवाखैमोन जे रावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै जाथिनि हाबा मावबोदोंबाबो रायजो बिनायनि सोमावसारदोंब्लाबो रावनि थुनलाइनि सोलोंथाइनि बिथिङाव सोमावसारबोदोंबाबो हांखोनि सोमावसारनायाव बाहागो लादोंब्लाबो नाथाय सासेबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनाय बिथांमोनहा मानगोनां बिथांमोनहा रावबो थोंजोङै राजनितिकआव बाहागो लाबोनायखौ आं नुवाखैमोन नाथाय थांनाय 2020 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय जों बेखौ नुनो मोनदों जे दिपेन बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बिजेपिनि राष्ट्रीय दलनि राजनितिक दलनि गंसे हेलिकप्टारावनो गाखोनानै थांनानै बिथाङा राजनितिकनि रावजों रायजो राजाफोरखौ बिजेपिनो भट होनो थिनहैनाय भट होनांगौ होननानै खावलायहैनाया बेनो बर'नि जारिमिनाव निश्चय सिगांसिन जारिमिनाव लिरनानै दोनजानाय मोनसे जाथाय जानांगौ आं सानो लोगोसे आं बेखौबो सानबाय थादों गोसोआव आं बेखौबो फिननाय एबा मिथिनो लुबैयो बा गोसोआव मिथिनो हास्थायदों दि जेसेबां दुलाराय बर' फरायसा आफाद जाजेननायनिफ्राय आफादगिरि जाबोदों आरो बे मानगोनां बिथांमोना सम सम हारिनि अलखदाव सोमावसारबोदों आरो दाबि दावा खालामबोनायाव पुलिसजों बुख्रेबजादों पुलिसजों नागिरजादों वान्टेड जादों खारखोमा नांदों हयथ' जेल जानांदों सोरबाया बेबादि खस्थ' मोनबोनांदोंमोन नाथाय आसरित खोथाया बे जे दिपेन बर' आफादगिरि जानायनि सिगां प्रमद बर' आफादगिरिनि समाव जों नुदों जे नुफेरा खोनाफेरा मोनसे हारिनि सिनस्रि एबा एनजिअ दुलाराय बर' फरायसा आफाद नन पलिटिकेल पार्टीनि आफादगिरिया खुनु दिन उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै खुनु एबसुनि आफादगिरिया आन्दलन खालामनाय आं नुफेराखैमोन बे मोनसे आंनि थांनानै थानायनि मोनसे गोथां जारिमिन जानानै थाबाय आं बेखौनो मिथिनो लुबैदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि एनजिअ आफादगिरिया माखौ गिनानै पुलिस एस्कर्ट लाखो उन सिगां ना बिथाङा एममोन ना बिथाङा एमएलएमोन ना बिथाङा मन्थ्रिमोन ना बिथाङा सरकारि माबा मोनसे एजेन्सिमोन बिथाङा बबे खारनाव उन सिगां पुलिस एस्कर्ट लानानै गिदिङोमोन बे मोनसे हारिनि गेजेराव नुफेरै नुथाय आं सानो आरो बेबो मोनसे खोथाबाव दुलाराय बर' फरायसा आफादा प्रमद बर'नि आफादगिरि दैदेननाय समाव जेसेबां आन्दलन जादों लामा जथेनाय 100 घन्टिया 12 घन्टिया 48 घन्टिया रेल रुख' खालामोब्ला बिथाङा बे हाबाफारियाव बिथाङा उन सिगां पुलिस लानानै थाङोमोन अब्ला बिथांजों सरकारनि पुलिसाबो आन्दलन खालामफादोंमोन नामा जों बिदिसो नुयो अब्ला बिथाङा पुलिस लानानैनो आन्दलन खालामदों आरो बै पुलिसफ्राबो आन्दलनाव बाहागो लादों बेथ' आसरित खोथा माब्रैहाय जानो हायो आं बेखौ दासिमबो गोमोबाय थायो बेखौ आं मिथिनो लुबैनानै थाखोमाबाय थानाय जादों बेखायनो दिनै आं गोसोनि खोथाखौ रायजो राजानि सिगाङाव बुंबाय बियो मोनसे
दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानायनि उनाव नुफेरै जाथाय आरो बियो बबे हांखोजों लिरनानै दोनजायो बर' हारिनि जारिमिनाव बे मोनसे लिरनानै दोनजानाय नुफेरै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया उन सिगां सोमावसारनायाव पुलिस एस्कर्ट लानानै आन्दलन खालामनायनि जाथाया बे नुफेरै आरो गोमोथाव होननानै आं सानो आरो बेखौ रायजोफ्रा मा बिजिरो नोंथांमोननि खोथा नाथाय आङो दासिमबो नुफेराखै जों गोबाव सम रायजोनि गेजेराव थाबोनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनायखौ जोङो नुबोदों हारिनि अलखदाव हारिखौ बासायबोदों हारिनि हारिमु गासै लाखिबोदों आरो बियो जोंनि जाथिनि मोनसे सिनस्रि जोङो बयबो एबसुखौ गाज्रि मोननो हाया आरो जों एबसुखौ गाज्रि मोना मानो होननानै बुङोबा एबसुआ जोंनि फिसाफोर फिसौफोर आरो बियो अरायबो थानांगोन हारिया जेसेबां दङ दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबां हारिखौ बेंनानै लांनांगोन नाथाय दानि माखासे एबसुनि जे दैदेनगिरि बिथांमोनखौसो आङो गोरोबनाय नुवाखै एबा राजनितिकजों एबा राजखान्थिजों सिदायै थांलाय फैलायखौ नुनो मोनदों बेखौ आङो गोसोजों मिथिनो लुबैनानै आंनि गोसोनि साननायखौ दिनै रायजोनि सिगाङाव फोरमायनाय जाबाय गोजोन्थों माटी बाৰীৰ অধিকাৰ সবে পাব লাগিব বহুতকে বুজোৱা হৈছে যে বড়োলেণ্ডত হেনো মাটি কিনা বেচা কৰিবলৈ নাপায় মই আপোনালোকক স্পষ্ট ভাষাৰে ক'ব বিচাৰিছোঁ বড়োলেণ্ডত মাটি কিনা বেচা কোনো দিনে বাধা নাই মাটি কিনিব পাৰে বিক্ৰী কৰিব পাৰে ইয়াত কোনো চৰকাৰী অৰ্ডাৰ নাই যে কোনো মাটি কিনিব নোৱাৰে বিক্ৰী কৰিব নোৱাৰে 2003 চনৰ আগত যিসকলে বড়োলেণ্ডত বসবাস কৰি আছে সেই সকলে মাটি কিনিব পাৰে বিক্ৰীও কৰিব পাৰে কিন্তু পিজিআৰ ভিজিআৰ ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক এইবিলাকত অলপ অলপ সমস্যা আছিলে এই সমস্যাবিলাক এটাৰ পিছত আনটো সমস্যা আমি সমাধান কৰি আছো আগৰ চৰকাৰৰ 17 বছৰত বিপিএফ চৰকাৰৰ সময়ত মাটিৰ কাম বুলি ক'লে মাত্ৰ 1600 মানুহ 1600 পৰিয়ালৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰিছে আমাৰ চৰকাৰ আহাৰ পিছত মাত্ৰ 4-4টা বছৰ 17টা বছৰ আৰু 4-4টা বছৰ এই 4-4টা বছৰত 3,23,000 পৰিয়ালৰ মাটিৰ সমস্যা সমাধান কৰা হ'ল আগৰ চৰকাৰৰ সময়ত 17 বছৰত মাত্ৰ 59,000 প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ নিৰ্মাণ কৰা হৈছিল আমাৰ 4 বছৰত 2,52,000 প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ নিৰ্মাণ কৰা হৈ গ'ল গাঁৱে গাঁৱে পানী যোগানৰ আঁচনি আহি গ'ল য'ত পানী যোগান জেজেএম আহা নাই সেই জাগাবিলাকতো আমি বিভিন্ন প্ৰকাৰে পানীৰ ব্যৱস্থা কৰিবলৈ গৈ আছো ডাঙৰ ডাঙৰ ইৰিগেশ্যন প্ৰজেক্ট হৈ গ'ল য'ত ইৰিগেশ্যন প্ৰজেক্ট বিকল হৈ আছে তাত আমি নতুনকৈ ইৰিগেশ্যনৰ ব্যৱস্থা কৰিবলৈ গৈ আছো গতিকে আজি উদালগুৰিত যোৱা কেইদিনমান আগতে শুনিছিলোঁ সাৰ্কল অফিচাৰে গণ্ডগোল কৰি আছে সাৰ্কল অফিচাৰক গুচাই দিয়া হ'ল মই আপোনালোকক ক'ব বিচাৰিছোঁ কোনবা মণ্ডলে যদি 98 পইচা বিচাৰে আপোনালোকে আমাক দৃষ্টিগোচৰ কৰক লগে লগে আমি তাৰ একশ্যন লোৱা হ'ব আজি অনলাইন যোগেদি আপোনালোকে মাটি বাৰীৰ কাৰণে মণ্ডলৰ তাত যাব নালাগে বৈশুমুঠি 1.0 তাত আপোনালোকে 14টা বিভিন্ন কাম নামজাৰি কৰা নাম সলনি কৰা দেউতাকৰ পৰা পুতেকৰ নামত আনা বিভিন্ন 14টা কাম আপোনালোকে মোবাইলতে কৰিব পাৰে যোৱা 15 তাৰিখত আকৌ আমি বৈশুমুঠি 2.0 আনিলো বৈশুমুঠি 2ত আকৌ 6টা কাম আপোনালোকে অনলাইন যোগেদি কৰিব পাৰে যিসকল পিজিআৰ ভিজিআৰ মাটিত আছে আপোনালোকে অনলাইনত আপোনালোকে এপ্লাই কৰক আপোনালোকৰ অনলাইন যোগেদি পিজিআৰ ভিজিআৰত যিসকল আছে 1 বিঘা মাটি অনলাইন যোগেদি পাব প্ৰথম পৰ্যায়ত 1 বিঘা পাব তাৰ পিছত নেক্সট ফেজত আপোনালোকক মাটি বাৰী দিয়া হ'ব স্বাধীনতাৰ পৰা এতিয়ালৈকে এক কথাও মাটি নোহোৱা মানুহ আছে বড়োলেণ্ডত আমাৰ চৰকাৰ 4 বছৰে হৈছে ইয়াৰ আগত 17 বছৰ বিপিএফৰ আছিল তাৰ আগত আৰু বহুত এমএলএ মন্ত্ৰী আহিল গ'ল আমাৰ মানুহবিলাকক আধা কথাও মাটি দি যাব পৰা নাছিলে এক লেচাও মাটি দি যাব পৰা নাছিলে আজি আমি হাজাৰ হাজাৰ পৰিয়ালক মাটি অধিকাৰ দিবলৈ সক্ষম হৈছো তো সেই কাৰণে আজি বড়োলেণ্ডত এটা সোণালী দিন আহিছে भिडिअनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे बुंनो गोनां दंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन तो लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय